गिबियावनो गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर आं न'आव मोनफैबाय। मैया हराव ओरै आब' दंमोन जोंहा थमथमायाव, आब'नाव ओंखाम जाबाय थाबाय। बेनिफ्राय दा आं न'आव मोनफैबाय। बेखौ हास'नांगोन बाबु। जासमिन फरायना फरायाखै? आब'आलाय? आब' कलेजाव फैयाखै? दै होगोना होआखै बिबाराव? होद' आरो बिबार बानायबावनांगो। सोर होयो दैखौ, नों होयोना सोर होयो? होयो? लोमजाबाय थादों नामा? मेगन मानि बोरैबा जाजोबदों मानसियालाय? हो? लोंना लोङाखै? थाइजौ नायनो नायनि मानसिखौ मेगना मा जादों? माथो लोमजाबाय थादों नामा? नोंलाय आफायालाय? हा? इखि नाय लोंगासिनो? लोङाखै बे मेगना मानो गोजा जादों इयो? लोंनायनिसो गोजा इयो। इयाव था बहा थांदों नोङो? लोंदों ना? गारगोना गारा लोंनायखौ? आंखौ नाय इखौल' केमेराखौ मानो होनदों? हो? आंखौ नाय। लोंदो? आंखि मा दानो होआखै हराव लोंनाय? बेसेबां लोंनाय हराव बेसेबां लोंनाय? लोङाखै? गारगोना गारा? नों नाय। हा? लोंगोन ना लोङा होनदां? लोंमारा? लोङा? आं होनखादों आफा 20 केजिनि सिकल लाबोगोन आं। इ आगदा आरो इखौ मोननैयाव मारिनो हागोन, लानानै गिदिं होबाय था। लोगोफोर आं बुंखायो, आंनि आफाखौ बुङो आङो। सोरनिबा न'खराव जोंना बर' समाजाव गोबां दङ। जुमाय लोंनानै बिराद खस्थ' खालामो। ओमफ्राय 20 केजि बा 30 केजिनि सिकल ताला मारिनानै आगदा आखाइ आरो आगसि आखाइ खाना दोन। बेनिफ्राय बबाव थांनो होबाय था। आं डाइरेक्ट बुंखायो, माने जोंनि बर' समाजनि कालसार बे। ओमफ्राय आं दा आंनि आफाखौबो बुंदों, आं दिनैसो फैदों न'आव। थेवब्लाबो आं बुङो, सोङो जुमाय लोंदो, लोङाखैबा बे मेगना इदि गोजा जाया। मेगना मा जादों बे? नुयि जादों नामा? खोमसि लोंनानै? दा मा खालामनो? अपारेसन खालामनो? मेडिकेल? मुसलपुराव? फैसा दङ नोंहा मुसलपुराव नायजानो? मुसलपुराव नोंखौ डक्टरा फाहामनो हागोन? टेनसन गैया नङा आफा। आं जि दिन न'आव थागोन, जुमाय लोंनाय आं मालाबाबो नुनो मोननाय नङा। बिहामजोनि ओंखाम संनाय जालांनो गोसो दङ ना थैनो गोसो? बिहामजोनि ओंखाम संनाय जानो गोसो ना थैनो? हा? बेखौथ' नों बाद दोन। नों जुमाय गाराबा आं बिहामजो लाबा? नों जुमाय गाराबा आं बिहामजो लाबा? मिथिखा। बेयाव फाल्थुनि मेगना मानो जादों, मानो गोजा? नों मेगना बहुद दिन जाबाय इयो। आं बेलेगनिफ्राय फैनानै माबायदि नुफैदो नोंखौ मिथिबाय? जुमाय लोंनानै गोलैना थानाय बायदि नुदों आंखौ। आं होनखादो आफा, आङो 40 केजि लोगोफोर सोरनिबा न' जुमाय लोंना गोलैना थायोबा आं आंनि आफाखौ बुंखागोन। आं 40 केजिनि नोंसोरनो चेलेन्ज होदों, आंनि बिफाबाबो बुंनो मोना। खिन्थु आं 40 केजिनि सिकल बायना लाबोना नोंसोरनो ताला मारना भिडिअ बानायना हेगारगोन आं। जुमाय लोंनानै थैनो गोसोबा थै, आरो मोजां जानानै थांनो गोसोबा था आफा। नोंसोर दिनै इमान बोराय बयआव आफा लोंनाय होननायखौनो आं मोजां मोना। दादा मोना सोर लोङो? नोंनि बिफं 7 मास्टर गोजा। सोरबा जुमाय लोङो? लोङा ना? लोंना दे आफा, मोजां था दे। लोंनानै आं दिनैनिफ्राय नोंखौ इखिबाय, लोंनानै आं नोंखौ गोलैनाय थानाय नुबा 100 खान दौगोन आं नोंखौ सानसेयावनो। बोरैबा जाथारदों मानसिया, मेगना मानो इदि जाजोबदों? डक्टरनाव थांनो नामा? नायजानो? हो? मुलिया लानो मुलिया मोनासै। नंगौना नङा? नुयो? सायो नामा? साया।